लोगोफोर जोङो बङाइगाव मोनफैबाय नै बङाइगाव सर'माव फैदोंमोन नालाय दा थांगासिनो मोनबायानो नायलांबाय थादों नोंथांमोना र' सर'माव फैदोंमोन ना सर'माव हाबैसिगोन नायलांबाय थादों बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फैबाय बङाइगाव जायगाफोरखौलाय माथो बेनो बे मोनलाजोबोब्रा दायो लोगोफोर सफैबायना नै सफैबाय जायगायावहाय जायगायाव सफैबाय सर'माव मेगना दा जों ओंखारसिगोन ओंखारनानै खालामसिगोन आरोना दायो जों सफैबाय र'ब्रा होमबालाय बङाइगावआवहाय सफैबाय जों नै लोगोफोरजों दायो सर'माव हाबसिगोन ओंखाम जालांनांगौलै बेदरजों बोरमा बेदरजों नङा हिमालया ना मा होनो गारि जोंना गारिया नैबेनो सार्भिसिं खालामनो लाबोदोंमोन नालाय माने थांनि फैरा थांनि लोगोफोरनि गारि सुग्राया बिदिनो दायो गारि सुगासिनो जोंबो बिदिनो खालामलांगोन दा